लैथोखौ बारलांनो थाखाय जावो नाव लैथोखौ बारलांनो थाखाय जावो नाव गोदोनानै दाथासै नों पाबाव पाब मावबाय थायोब्ला थांनांगोन सानसे नोरोगाव खामानि मावोब्ला मोनो जों मेंनाय खामानि मावोब्ला मोनो जों मेंनाय गाज्रि लोगोफोरा बुङो बेखौ इसे लोंनाय इसे सोबनाय नाथाय बे पाबनि फिथाइया जाहैबाय थैनाय गावनि देरसिननि बाथ्राखौ गनाय गावनि देरसिननि बाथ्राखौ गनाय अब्लासो मोनगोन नों इसोरनिफ्रायबो अननाय मानोना बे इसोरानो जाहैबाय अननाय बोलो गोनां बे इसोरनि बुंनाय बोलो गोनां बे इसोरनि बुंनाय मा एसे सोमोनांथाव बे इसोरनि सोरजिनाय आरो जों बयबो बे इसोरजोंनो दाजानाय जिसुआ फैबाय सोरगोखौ नागारनानै जिसुआ फैबाय सोरगोखौ नागारनानै जोनोम लाफैबाय बुहुमाव मानसि महरै जिसुआ थैनांबाय कालबारि क्रुसाव आंनि आरो नोंनि पापनि थाखाय